बे गुलि नांनाया माबायदिमोन? गुलि नांनाया बेवहाय जेनेबा आखायाव नांनानै ओरैहाय दावजिदोंल' आरो सिङावहाय मोदोमाव हाबदों हाबनाया मोदोमनो। स' हेल' खुलुमबाय लोगोफोर, आङो मोनसे आपडेट लानानै फैदों। जि दाख्लै सुनिबार हर गेजेर खालि जि गिख्रंथाव मोनसे जाथाय जानानै थांनाय चिरां डिस्ट्रिक्टनि आमटेका बाजारनि जि घटना, बेयावनो गुलि नांजानाय जाय अनिल इसवारी, बे जाथायनि बिसय फुटेजेसफोरखौ आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअ दिन्थिखाबाय। नोंथांमोना गोबाङानो नायदों आरो कमेन्ट खालामदों आरो सोरबा सोरबा सोंहरदों बे बिथाङा मा मावो होननानै। स' बेनिखायनो नैबे भिडिअ आं स्टार्ट खालामग्रोनो सानदों। माने बे आदै अनिला मा मावोमोन होननानै बुङोब्ला, बे आदै अनिल इसवारिया गोबाव समनिफ्रायनो गावनि न'जों नांजाबनायावनो मोनसे हार्डवेयर दखान होयो, जायखौ बुङो सिनारि हार्डवेयर। बे आमटेका बाजारावनो दङ आरो बिथाङा बेवहाय बिदिनो न'नि माखासे बुस्थुफोर फानोना। आरो बिथाङा बिदिनो सासे मोजां मानसि, बयजोंबो सोलिग्रा, गावनि बिजनेसखौ जेनुइन रेटजोंनो सोलिग्रा सासे इनोसेन्ट बर' सुबुं। दा बिनिफ्राय आं सिगांनि भिडिअ बुंखानाय बायदि घटना जाखांनाय लोगो लोगो एम्बुलेन्स लानानै बिथांखौ बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव लानानै थांदों। दा लांनाय लोगो लोगो बिथांखौ आइसिइउआव दोनदों होननानै बुंदों। बेनिफ्राय आइसिइउआव दोननानै नै दहाय बावैसो बेलासियाव बिथांखौहाय केबिनाव बयनबाय होननानै बुंदों। दा आङो हस्पिटालसिम सौहैयाखै, नाथाय बे हस्पिटालाव थाफानाय सासे आदा, बेनिफ्राय आङो खौरांखौ लादों। दा नैबे आं खौरां लानायखौनो नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय, अब्लानो नोंथांमोना बुजिगोन बेयो माब्रै जाया आरो दा मा अबस्थायाव दं। स' नोंथांमोना खोनासंलांदो, अब्लानो बुजिलांगोन। दा बिसोरो बुंबाय थादों माने मानसियाथ' दा थिगानो दङ जेनेबा। औ ओमफ्राय नर्मालाव दङ आरोखि। बुंबाय थादों आरोखि बिसोरो। ओमफ्राय गाराया माबायदिमोन जेन'बा? मा? बे गुलि नांनाया माबायदिमोन? गुलि नांनाया बेवहाय जेनेबा आखायाव नांनानै ओरैहाय दावजिदोंल' आरो सिङावहाय मोदोमाव हाबदों हाबनाया मोदोमनो। सिङावहाय बे बिगाव नांहैद्रायाखै आरो। बिगाव नांहैद्रायाखै? ओहो। ओमफ्राय गदबेसे गुलिया? नांनायाथ' जेनेबा बेवहाय गदसेल' होनदों डक्टराथ', जेनेबा बे गदसेयानो जावजिनाय जादों बेफोरबायदि बुंदों आरो। बेवहाय हाबनानै थायाखै गुलियाथ'। ओमफ्राय बिदिनो सिङावहाय मैला मैलि थाबोनायखौ मैया अपारेसन खालामनाय जाबाय आरो। आच्छा। एसे एनै गुन्द्रा गुन्द्रि बुस्थुथ'। बे एसे सिङाव खामनानै मोदोमफ्रा एसे गेब्लेलाबायदोंमोननो। दा बेखौहाय मैयाहाय साफा खालामनाय जाजोब्बाय आरो। होमब्लालाय बुस्थुआ माबा साइडजोंसो नांदों नामा? औ, साइडजोंसो आगसिजोंहाय जादों जाहैबाय। जेरैहाय बे आगसियाव बे आखान्थिया, बे आखाइ हान्थुनि गोजौआवहाय ओरैहाय नै आगसिजोंहाय ओरै नांदों आरो। नांनानै बे फाखोनाखं ग्रोब जराया, बेवहाय नांनानैहाय बे बेनेम ओरैहाय जेरावहाय बेनेम सिदा गोग्लैयोना, बेनेम फिथाइया, बेजोंहाय बे बेनेमा जिनानै ओंखारदों, ओरैहाय ओंखारफिनदों गुलिया। होमब्ला बे बेनेमनिया ओंखारफिननायसो? ओंखारफिननायसो। बिजों हाबनाय नङा बियो। बे बेनेम जिनाया बे ओंखारफिननायसो। बिदि आरो। आच्छा। ओमफ्राय दा माबा ट्रिटमेन्टखौ बेसे गोबाव लाबावनांगोन बायदि होनदों? ट्रिटमेन्टआथ' लानांगौआ जेनेबा जों बेखौथ' एक्जेक्ट बुंनो हाले। जायखिजाया जों गाबोन फुङावसो जों रिलिजनि खोथाखौ बुंगोन आरो डक्टरजोंहाय। आच्छा। दिनैथ' जों बुंनो हाले, जोंसो केबिनाव फैबाय नालाय। दा बेखौनो गाबोन फुङावसो जों डक्टर रायलायनानैहाय रिलिजखौ माला होयो बे गावसिनि आरोखि। गाबोन मा बुङो बेखौ जों खोनासंग्रोनोसै। अब्ला स' एसेनोसै लोगोफोर, अब्ला दिनैहाय नैबे आपडेटखौ आं नोंथांमोननो होबाय आरो उननि भिडिअआव लोगो मोनबावगोन। जै बर' हारिनि।